खुलुमबाय आंनि आंगो लोगो नोंथांमोनखौ गिबि सेन्टारावनो आंनि बे विल्सन बड' मटिभेशनेल इउट्युब चेनेलाव आं नोंथांमोनखौ बरायग्रोबाय। लोगोफोर आं दिनै नोंथांमोननि गेजेराव मोनसे बहुत इन्टारेस्टिं मोनसे भिडिअखौ लाबोनाय जादों आरो बेनो जाबाय आरएस प्रडाक्शनजों दिहुनजानाय मोनसे बर' सावथुन, जाय सावथुनाव नोंथांमोना माखासे बेफोरबायदि सिनफोरखौ नुनो मोनगोन, जाय सिना जोंनि गहपुर हालामाव माखासे जालांनाय जाथाय, जेराव नोंथां आरो आं जानांगौ जों बे समाव गैयानोमोन, बैफोर जाथायनि बिसय नोंथांमोना बेयाव नुनो मोनगोन। आरो बे फिल्मा जोबोद इन्टारेस्टिं आरो जोबोद ट्रेजेडि, दुखुनांथाव नोंथांमोना बे सिननि गेजेरजों नुनो मोनगोन, जायहा गोदो गोदाय जालांनाय। आरो बिनि बागै जोङो बिथांमोननिफ्रायनो मिथिनानै लानि। आरो बे फिल्मखौ डाइरेक्ट खालामदों जोंनिनो मुंदांखा डाइरेक्टर प्रबिन बसुमतारी आरो लोगोसे प्रडिउसारा जाबाय राकेश नार्जारी। अब्ला लोगोफोर दायो जों बे समावहाय बे फिल्मनिनो मेन हिर'इन एक्ट्रेस जों बिथांनिफ्रायबो माखासे सोंथिफोरनि फिननाय जों लुबैगोन। बेनिखायनो बिथांनिफ्राय जों माखासे सोंनायनि फिन लानि। नै बिथाङानो जागोन जोंनि बे फिल्मनि मेन हिर'इन एक्ट्रेसआ। गिबि सेन्टारावनो नोंथांखौ आं बरायग्रोबाय आंनि बे चेनेलाव। खुलुमबाय। विल्सन बड' इउट्युब चेनेल नायगिरि गासै नोंथांमोननिसिम आंनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ बावहरबाय। आरो लोगोसेनो नोंथाङाबो जे बेयाव फैनानै आंजों मोगा मोगि लाफैबाय, बेनि थाखाय नोंनिसिमबो रोजा रोजा साबायखर। अब्ला जोंनि सोंनाया बेनो, नोंथाङा जेनेबा बे प्रजेक्टखौ माबायदि मोन्दों मावनानै? बेयाव आं खामानि मावनानै जोबोर गोजोननाय मोन्दों, मानोना बेयो मोनसे डकुमेन्टारि फिल्म। बेफोरबायदि फिल्माव खामानि मावनो मोननानै आं गावखौनो जोबोर खाफाल गोनां होननानै सानदों आरो। मानोना बेयाव माखासे जारिमिनबो हाबगोनथ', बेयाव जारिमिनथ' हाबखागोन नालाय ना, जेराव खस्थ'बोथ' बहुत मोन्दों जानांगौ ना बे फिल्मखौ? बे फिल्माव माने आगोल जाय फिल्माव मावबोदोंमोन बेनिख्रुइ बांसिन खस्थ' मोन्दों, मानोना बे स्क्रिप्टआ 1972निफ्राय लानानै 1983नि जाथायखौ बेयाव बेरखांहोनो नाजादों। बेखायनो माखासे खस्थ' मोन्दों, लकेसननिफ्राय लानानै बिदिनो ड्रेसफोरनिफ्राय लानानैबो आरो। मानोना बै समनि गाननाय जोमनायजों दानिजोंथ' मिलायखाया, आरो लकेसनखौथ' नोंथांमोना मिथिखागौ सिगां माबायदिमोन आरो दायो नैबे 2020 मायथाइयाव माबायदि। बेखौ नायोब्लाथ' बहुत सोलायखाबाय, होमबाथ' जोबोद खस्थ' मोनखासिगोन आरोना। नोंथाङा आरो डाइरेक्सन होनायाव माबायदि, जेनेबा मोजां गाज्रि एसेसो? बे फिल्मनि जाय जों दा फिल्म बानायगासिनो, बे फिल्मनि मुङा गहपुरनि मोदै। ओमफ्राय बे फिल्मनि डिरेक्टरा जाहैबाय सार प्रबिन बसुमतारी। बिथाङानो जोंनि बर'नि गिबिसिन एवार्ड मोनगिरि आरो, बेस्ट डिरेक्टर मोनगिरि सारा। ओमफ्राय बिथांनि बाथ्राखौथ' मा बुंबावनो, जाय बिथाङा एवार्ड मोनलायनायबा बिनि डिरेक्सना माबायदि जागोन माखासे नायगिरिफोरा मोनथिखागोन। आंनि थाखायबो मोजां डिरेक्सन होदों। आरो आङो गिबियाव बेफोरबायदि माने एक्टिं खालामनो मोनाखैमोन, दा जायबायदि केरेक्टार खालामगासिनो, आगोलाव आं कमेडि बांसिन खालामदोंमोन, दा बेयाव बेलेग रल खालामनो मोननानैबो मोजांसिन मोन्दों आरो। धन्यबादसै नोंथांनिसिम। लोगोफोर, एबार जाय बिथांजों आङो नोंथांमोननि गेजेराव मोगा मोगि खालामनो थांगासिनो दं, बे मानसिया बे गहपुरनि जाजेननायनिफ्रायनो बिथाङा दङ आरो लोगोसे सासे समाज सिबियारि। बिनिफ्राय जोङो बिथांनिफ्रायनो आरो बांसिनै मोजाङै मिथिनानै लानि। बिथाङा गावनि नामखौ बिथाङानो बुंना लाथोंसै। आं गिबि सेन्टारावनो नोंथांखौ बरायग्रोबाय आंनि बे इउट्युब चेनेलाव, आरो लोगोसे आंनि नायगिरि बिथांमोनखौबो सिगाङाव नोंथांखौ बरायग्रोबाय। गिबिसिन सोंनाया नोंथांनि बेनो, जेनेबा बे फिल्मा जिहेथु माखासे जारिमिनबो हाबगोन, बिनिखाय जेनेबा माबायदि जारिमिन बेयाव सोगोन होननानै नोंथांमोना सानदों? आं सिगाङावनो नोंथांमोनखौ बरायनाय जाबाय, आरो गहपुरनि रायजो राजा आरो जातीय संगठनफोर दैदेनगिरिनि खाथियाव आं निमाहा बिनाय थादों, जाहाथे जोंनि बे सोरजिनाय बे फिल्मा, जों साननाया बे गहपुर एरियायाव गोदो गोदाय जों बोरैहाय फैजेनामोन आरो दासिम बोरैहाय जादोंमोन, बिनि सोमोन्दै जों माने जारिमिनखौ लाखिनो सानदों। जिथुनाखि जोङो जाथि संगठनजों लोगो जानानै बेवहाय बहुद बड'लेण्डनि थाखाय, हादोरनि थाखायबो बहुद मानसि थैनाय दङ, 530-35 दङ, आरो बिनि बांसिनबो दङ, जिनाहारि जानाय दङ, आरो न' बां सावजानाय दङ। जों बिनि थाखायनो बे जारिमिनखौ लाखिनो थाखाय बे फिल्मखौ सोरजिनो नागिरदों, जाहाथे बे फिल्म सोरजिनायाव जोंनि रायजो राजाया जोंखौ जाहाथे गोबानानै लायो, जोंखौ जाहाथे सुबुरुन होयो, जों बेखौ हांख्रायदों। आरो बेवहाय जों मोनसे निमाहा बिनाय थाखायो, जाहाथे जोंनि
बे जारिमिनाव फिसा फिसौ माखासे जाथायफ्रा हाबाबो जानो हागौ बबेबा जाखोमानायफ्रा आरो फिल्माव सोजोबनो हानाय सम्भब जाखाया बेनि थाखाय जों निमाहा बिनाय थाबाय आरो जों आसा खालायो नैबे दा फिल्म जिथुनाखि जागासिनो दं जोंहा बेवहाय जिथुनाखि आर्टिस्टफोरखौ दोननाय जाहोनाय लोंहोनाय बहुद खस्थ' दं आरो जों खिन्थु गहपुराव जोंहा जेबो गैखाया दा फाइनान्सारबो गैया जों अब्लाबो जोङो जोंनि डिरेक्टर आरो जोंनि प्रযোजक नै बिसोरो गावसोरनि जा एसे मोनो जों माने गावखौनो गाव समदान होलायनानै बे फिल्मखौ बहननो सानदों जोबोद खस्थ'बोथ' मोनसिगोन दां मानोना खस्थ'आथ' मोनबाय बै समनि जों दानिजोंथ' मिलायला जाबाय मिलायला माखासे ड्रेसेसनिफ्राय लानानै एरियाफोरखौ लानानै लकेसनफोरखौ लानानै लकेसन माने बै समावथ' थिं गैयामोन रबर बागान गैयामोन साहा बागान गैयामोन हाग्राल'सोमोन नालाय दा ओंखायनो बे लकेसननि थाखाय जों अरुणाचलाव खारनो गोनां जाहैदों थाखा फैसा गैयाब्लाथ' अरुणाचलाव बोरैहाय नों गारि घुरा लांनांगौ जाहैदों बेबायदि आरो जों आसा खालामदों जाहाथे नैबे फिल्मनि थाखाय जोंनि जातीय संगठनफ्रा जाहाथे जोंनो कमेन्ट हरो जाहाथे मोजां जाथों होमबानो जोंनाव एसे उत्साह फैयो आरो दासिम जों बहननायाव रावबो माने जातीय संगठना जोंखौ माने कमेन्ट हराखै आरो मोजाङानो जा गाज्रियानो जा कमेन्ट मोनोब्ला मोजां मोनो आरो उत्साह मोनो खालामदेरनो लोगोसे बेयाव 1983नि माखासे जाथायाबो बेरखांगोन नामा बेयाव बाहाय बेरखांहैगोन बिसिमल' जाहैगोन बियो ओमफ्राय 89निया उननि पार्ट 2 जाहैगोन थारमाने नेक्स्ट आरो पार्ट 2 दिहुनबावगोन आरो बे 83आ माने ओरैनो जानाया बै समाव माने जों हादानाव दंमोन नालाय बेवहाय माने आसु आन्दलन जादोंमोन आसु आन्दलनाव जोंखौबो बिदेसि सानफानानै जोंजों माने बिसोरजों माने नाहा थांनाय मैहा थांनाय लामा सामा एसे माने बिदेसि साननानै जोंखौ माने जंखायबाय आरो जोंहाथ' लामाया बिसोरनिथिं थाङाबानो उफाय गैया नै बेबायदियाव एसे एनै नांलाय खमलाय जायै जानानै उनावहाय आसुआ जोंखौ फुरा बिदेसि बिसोरखौ बिनिफ्राय बे हादाननिफ्राय होखारनांगौ होननानै गहपुरनिफ्राय होखारनांगौ होननानै बिसोर माने जोंखौ खालायफैनाय न' सावग्रोनाय बिसोर सावग्रोनाय बिदि जादों आरो बे 83नि जाथाया खिन्थु बे समाव जोंहा माने जातीय संगठन माने गोरायै गैथ'वामोन साहित्य सभायानो दंमोन दंनाया फरायसा आफाद बायदि गोख्रों गैया हारिमु आफाद बायदि गोख्रों गैया जों ओरैनो बे बेवहाय देवानि सिस्टेमाव बे देवानि सिस्टेम गावग्रा सिस्टेमावसो रायजो जाजेननाय नालाय बेजोंनो जोङो खौसे जानानै बे दावहाखौ नांनाय जादों बाहाय जों दावहा नांनायाव जोंहाथ' जेबो गैया जों बे बोरला थिर ओमफ्राय नैबे बावखा सिखा रुवा बेजोंनो जाहैबाय ओमफ्राय बे फारसेथिंथ' जों बुंजाला बिसोरना दंखायो सरकाराबो फारसेथिंजाय गावसिनिनो सरकार हिसाबै सरकारा गावसिनि हिसाबै माने बिसोरो देरहादोंब्लाबो जोंबो देरहानाय जेननायखौ लायाखै बै समावनो जोंहा दौदिनिफोर थैदोंमोन ओमफ्राय सिख्लासा बहुत थैदोंमोन ओमफ्राय बेबायदिनो सोरबा इन्जुर जानानै माने दासिम दङ सोरबा बिमा बिफा गोमाजाबाय सोरबा माबा हिन्जाव गोमाजाबाय सोरबा रान्दि जाबाय नैबायदि दुखुआव माने दासिम दं आरो दा बिसिमाव माने बे जाथायखौ जोंनि फिल्मखौ माने दोनथ'हैनाय जाहैगोन आरो जासिगोन दे होमबा धन्यबाद नोंथांखौ अब्ला जानांगौ नोंथांमोना खोनाखाबाय एसेनोसै